गान्धीबारि दालाइसा एबसुनि खुंगा 24थि बोसोरसालिया जथुम्माया जोबलांबाय। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गान्धीबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 24थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानसेनि हाबाफारि लानानै बलकुसि गामिनि गेवलां फोथाराव खुंनाय जायो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंनाय जायो। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो गान्धीबारि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय गुदि फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, आखान्थि फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो तामुलपुर दखरा एबसुनि बिबानगिरिफोर, दालाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो दालाइसा आफादनि सिङाव थानाय मोन 9 गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बाहागो लायो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि थान्दैमेलनि गेजेरजों 2026-27 इं मायथाइनि थाखाय नबलाल स्वर्गियारिखौ दालाइसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै सनेश्वर बर'खौ सायख'नाय जायो। गान्धीबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्मा दिनै 20 डिसेम्बर बे गोथार सानाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिथांमोना खुंफुंदों आरो बे खुंफुंनायाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोना आंखौ लेंहरदों आरो बेयाव गाहाय आलासि महरै हांख्रायनायनि थाखाय गिबियावनो गान्धीबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम बे समाव साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि दालाइनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर' गामिनि आइ आफा रायजो राजाजों जोंनि समाजारि थासारि, जोंनि गौथुमनि थासारि आरो बर' माहारिनि आथिखालनि जि मोनसे थासारि, बे थासारिखौ लानानै जोङो सावरायलायनायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ जोङो मोनदों आरो थारैनो नैबे जि गोथार सानाव, बे गोथार सानाव बिथांमोना जि गेवलां मेल लानायनि गेजेरजों बिथांमोननि जि दुलाराय बर' फरायसा आफाद दालाइ एबसुनि माखासे थांखि आरो नोजोर, बेखौ बिथांमोना एक्सप'ज खालामनो थाखाय दिनै बे बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोना खुंफुंदों आरो बेयाव जोङो दिनै नायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि जि गिबि खामानि फरायनाय बा सोलोंथाइ लानाय बा जोंनि इयुन जोलै बिथांमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, लोगोसेनो जोंनि समाजखौ जोङो थिग खालामनाय, लोगोसेनो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय, बे माखासे खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रोखोमनि माखासे बिथांखिफोर आजावनानै दिनै खामानि मावबाय थादों आरो बे लेखायैनो गान्धीबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै गावनि जुरिसडिक्सनाव थानाय बर' गामिनि रायजो राजाखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जोङो दिनै नुदों जे जोङो आथिखालनि बे गोनोखोनि मुगायाव जोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, गावखौ सासे राफोद सुबुं सम्पद दानांगौ, नाथाय बेनि उल्थायै जों दिनै मोनसे थासारि जों नुबाय थादों। जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा गावनि जिउनिख्रुइ माने दिनै ड्राग्स, दिनै जौ, माखासे बेखौसो गावनि जिउनिख्रुइ आपुन बिथांमोना खालामनो लानायखौ जोङो नुदों। दा बेफोरनिफ्राय जोङो रैखाथि होनानै बै फरायसाफोरखौ गावनि थांखिनि ट्रेकआव जों दुलाराय बर' फरायसाफोरा माबायदियै लाबोनानै होफैनो हायो, बिथांमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों गोग्गोम मोनसे गुन गोनां न'खर, मोनसे गुन गोनां समाज, मोनसे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय, बियो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय जागायनानै जिल्ला आरो दुलाराय बुहुमावनो बेखौ जोङो दाफुंनांगोन। दा ओंखायनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जों कमप्रमाइज खालामालासिनो दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावबाय थादों आरो साफ्रोमबो दा फरायबाय थानाय दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि दिनै फाइनाल एग्जाम जानो थांगासिनो दङ। दा बे समाव जोंनि आइ आफा रायजो राजायाबो फरायसाफोरनो मोनसे मोजां थासारि होनांगोन। जोंनि फरायसा बिथांमोनाबो आइ आफाया जि होनो हादों बेखिनि सुबिदाखौ लानानै गावनि थांखि दाफुंनायाव बिथांमोनाबो गोसो होनानै फरायनांगोन, गुन गोनां
सोलोंथाइखौ बिथांमोना लानांगोन। बेजों लोगोसेनो जोङो दिनै नुदों जे आथिखालनि नैबे गोजोन थासारियाव जोंहा दिनै समाज दानायनि गुबै खामानिफ्रा जोंहा दिनै आवगायनांगौ। नाथाय बे समावबो जोङो दिनै नुदों जे मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ जे गुन गोनां समाज जों दाफुंनानै लानांगौ, गुन गोनां न'खर जों दाफुंनानै लानांगौ। नाथाय बे समावबो जोंनि माखासे जोंनि आइ आफा रायजो राजाया माने गुन गोनां समाज दानायनि अनगायै, गुन गोनां न'खर दानायनि अनगायै, सासे मोजां सुबुं गांखौ दाना लानायनि अनगायै दिनै जौ जुवा माखासे समाजनि बेरेखा माखासे खामानिफोराव बिथांमोना सोमोन्दो थानाय, बिथांमोना लिप्त जानायखौ जोङो दिनै नुदों। दा बेफोरनिफ्राय जों बोरै आइ आफा रायजो राजाखौ जोङो उदां खालामनानै बोरै गुन गोनां समाज जों दानो हायो, जोंनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव बोरै जोङो खौसेथि लाबोलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ गुन गोनां सोलोंथाइ जों खालामनो हायो, मारै जों जौगाहोनो हायो, जोंनि गेजेराव मारै अनलायनाय खौसेथिखौ जों बोरै लाबोना होफैनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा समाजखौ मोजां खालामनो थाखायबो जों नारा नाथा जोङो दिनै नाजागासिनो दङ। आरो बेजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि जि मोनसे मावथांखि, बे मावथांखिखौ लानानै मोनसे नोजोर थां माव आरो जौगा, बे नोजोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो बेजों बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना दिनै सेन्ट्रेलनिफ्राय लाना जिल्लानिफ्राय लानानै दख'रा आरो जोंनि दालाय एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिया दिनै नारा नाथा जोङो जुजिगासिनो दङ। जाथिखौ गेरेमसा दानो, जोंनि बर' समाज आरो बर' फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां जोङो खालामनो थाखाय एबसुआ नारा नाथा जों जुजिगासिनो दङ।